खोमसिखानि लोगोफोर हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुलसिम बरायनो बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड ब्लगनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो मायाव थांगासिनो दिनै मान फुङावनो सिखारनानै नोंथांमोनाथ' थामनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय एसां फुङावनो उथिनानै दुगैखांबाय आरो ना आङो दुगैखांनानै देलायखांबायबो ओमफ्राय दायो जों थांनोसै सगावनो लाखिगोन बासआ ओमफ्राय जों दायो थांगासिनो दायो खोन्थालांगोन नोंथांमोननो नायलांबाय था भिडिअखौ नै लोगोफोर रैमालि लानाव ओंखाम मोनजालायदों आङो बिथाङाबो थांगोन दै मियान लानो होखादों आङो ओमफ्राय दायो जाना लानोसै थाब थाबनो हे भगवान मान खोमसिखालि नै बास गारि नेगासिनो सगाव फैनानै जों खाथा माला फैग्रोदो बाखिफोरा फैबाय थादो लासै लासैनो नै जोंनिया नै थांनो ओंखारजोब्बाय गासैबो आंहाथ' जि गोजांनानै माबा जोमलायलायदो कलसो लानायदोंमोन आं कमल लादिया नै इथिंबो दोङो खानै बाजै आरो आदै फैसिमबो दंबावो आरो फैबावाखैसो आधाफोरा ओमफ्राय जोंना बासानो मोनफैयाखै जि पासतायावनो थांगोन होनना बुंनायखाय जि थाब थाब ओंखारनानै फैदो पासता जालायलायबाय खुसिलै टाइमखौ टाइमनि भेलु गैया खुसिलै जा फैखाबाय बासा आङो थियानो चक्लेट जाखानोसैहाय ओइ उल्टा 5:29 नै बिथाङा जोंखौ थाब थाब ओंखार होनानै ओमफ्राय इसोर लेटआव फैनानै ओमफ्राय जोंखौ दा नेहोगासिनो थिगसे एसां फुङावनो ओंखार होनानै आथिं साइथिं रेबलायलांबाय ओमफ्राय ओंखामखौनो उखैफिनबाय ओमफ्राय दा आरो उन्दुनो ओंखारबावबायसो सोरसो थांदों गारिया नोंसिनिया ओइ बाजै सिखांहरनांगौ इखौ बाजिया बिसोरा गारिखौनो नेयै नेयै एकदम माबालाय लांबाय फुराना जालाय लांबाय बाजिया नैया बिसोरा बेनो फायग्रोदोलै सगाव 4टायावनो उथिदों आङो माबा 3टायावनो उथिग्रोना ओंखारनानै फायग्रोनानै फुराना जालाय लांबाय ड्रेसानो नायाबा देलायहैबावथां आं खनसे जामजोब्बाय लिपस्टिकआनो गैला जों गैला इमान बुरजा देलायना फैदोंमोन आङो मेकआप लानानै जि मोजां नुदोंमोन आयो बिसोर गथ'आ दाखौबोमोन हागोन दे गारियाव लादोंना नोङो मेकआप बसबाय नेनो खाटा जालायबाय ए भगबान गोजांनायानो खारला मान गोजांनाय बोथोर मोनफैमारबायना ममता फैथ'मा नंदोंमोन नाथाय ब्रा मोनफैथारबायसो नै दखानानो खुलिलाय लांबाय जोंनिया गारि नेनायावनो रावबो नुयियावनो थांनि र' होनना बुंनायावनो ओइनो बाजैया बेनोथ' दालासिम सहैनांगौमोन खा जोङो नै मालाय मिथाइ बायनायदो आसोलफोरा नों मा लादो और कुछ भी नहीं है क्यों नहीं लिया पैसा नहीं है पैसा कैसा बोलता है नोंलाय मा लानायदो नोंहाबो गेस्टिकनि पिल नै फिसा फिसा माबा दांलायो बे गोदै नैखौ संलाबाय था आं गियोमोन सिगांखौ जानो मा सिगांनिया माला कालारिंसोमोन दानिया बेलेग माबा जाबाय गाखोबाय दे नै फाइनेलि बासाव जोंहा गारिखौ दा फिदिंदो बासखौ थांगासिनो जोंनिया नै खालि जागाया ओइ बगे हारसिं ज' मा खालि जागा दं जोंहाबो ओइनो खासिखौ इथिं एंगारहरबाय आं नै इथिं सुलिगा हारसिं बाजैयाबो सिगाङाव हारसिं जोबनांगोन सानो नोंनि बिखायाव आंनि माथो बाजै दा फैसा दे फैसा बिनो फैबा फैसा जोंखौ उन्दुलांनि दसे दा फुङाव थाब उथिनानै उन्दुनो ओंखारदोलै माबा नोंना आंखौ फार्स्ट फुजा हरनानै इदि खालामदों साला आं बासाव उथिबाथाय माबा उन्दुनोनो ओंखारथारा बायबो मानसिफोरा मादि उन्दुलाङो दा मा उन्दुनोनो ओंखारखाया आंखो आसुरितसो आङो गुवाहाटि बेसेबां थांलाय फैलाय खालामो होमबाबो आंखो उन्दुनो ओंखारथारा क'क्राझार थांबाबो उन्दुनो ओंखारा नै लोगो बासफोरखौ लाखिजोबना दोनदो दा थांसिगोन जमानो हेपि बार्थडे जुबिन दा हेपि बार्थडे बोरै नोंनिया जोगोनार गारि नामा बास नामा नै खाजि इउटिउबार रायलायनाय मालाय
Vlogger. Sini lalagan roza dah no. Basai एकदम माखासे इथिं मिथिबाय दिनै मंगलबार दारगुसि हाथाय दारगुसियाव दङ जों दा गासिबो ओमफ्राय नै जोंनि बासा गाखोफिननोसै थांसै ओमफ्राय चलो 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 भारा नांगोन दे ओरैनो गाखोबानो जाया नोंसोरो दा बिनो फैगोन आं नोंसोरनियाव भारा दे दाव भारा दे दाव भारा 500 रुपये 500 ज्यादा देखो इतना स्पेशल गाड़ी है जी आजादी उन्दुनाय बेसा जनानै थांखानोसै लोगोफोर रावबो गैखाया ओमफ्राय दसे उन्दुनानै थांसै उन्दुनोथ' ओंखाराखै होमबाबो नायनोसै उन्दुलाङो नामा नै बेसेराया उन्दुलांबाय रङियानोखौनो मोनाखै नै उन्दुलांसोबाय नै आरो क'क्राझार मोननायाव लागै बेसे उन्दुबावगोन बे सारिखौनो मोननाय नङा भिडिअ खालामलाबाय मिनि मिनि मेगनानो मोदै गसिगौमोन नायनै मेगना मोदैयानो गलाय लांसिगौ नै दासो रङिया गाइस मोनहैबावगोन क'क्राझार माला नुहैबावगोन गानखौनो खनखांजोब्बाय खोमा बार्थडेनि केकखौनो हाखांजोब्बाय खोमा जों मोनजानायनि नंला खोमा जानाय दे ओंखाम उखैसोबाय ने मानसिफोरा Ewan dan mare nih, jokane angkat nih. Deh, coba deh, coba. Tay mau beran lu kayak apa? Muzang beran bede. Engkarannya bede. Ji aram ulang kawai menang, oke. Roti jana nane fazana kayak engkarang bay, oke. Dam kesana. Kalau menjaga tang lain itu. Entah, begini lah saja. Tapi bernaik tang lain itu. Ini malang kan apa? Mau ngai kau? Angkat mana? Angkat mana mbak? Top jangan besar nih, kasih sebaik nama sudah. Jangan deh. Jangan deh. Dunia nih, mama pasang apa ini? Dali, alu, dingkia, nama sih. Ini nama. Bicara. Mama sang, mulai sejak. Oh. Lugai. Bakna kata apa dah? Dah. Ini dong sedia ini. Apa dah no? Desi siapa kayak ini? Tali banget. Ini kayak daman baik. Ini sini desa. Ready jadi baik hang nasi Jwngbw dah. Lain. Kan masih. K'क्राझार गिदिंगासिनो जोङो सोरनिबा न' खाथियाव दोङोबा जोंखौ साहा लोंनो लिङामाय Ini video kau udah naik ke? Naik kena monro, jangan naik kena monro. नै दायो थांगासिनो तामुलपुरियानफोरा तामुलपुरियान Daसो मोसागोन जोङो. ओमफ्राय नै उनथिंबो दंबो एसे फैगासिनो लाइन जानानै थांनांबाय एबार नै ला दै बोथोरखौबो लाना फैलांबाय मा जागोन जेबो नङा जा मोजांसो दा गांगोन ना आहा बायदि सानदोंमोन थान्दाखाय
जाबाय मोजां नांदों थान्दा बोथोरखाय नङाबा गरम बायु थैबायमोन दिनै आसलते मायाव दहायनिफ्रायनो माइक गाबनाय खोनागासिनो ओमफ्राय जागाखौनो मिथिया दालासिमबो थांगासिनो आरो थांगासिनो थाबाय आथिङानो आंनिया बेटारिल' जालायलांबाय नैथिंबो फायगासिनो ओमफ्राय दालासिमबो मोनैयाखैनोखा गेटआ नै दासो फाइनेलि सफैबाय हाबनोसै सिङाव आयु माथो मानसिफोरा Zubeen Dani बार्थडेआव फैदोंमोन नै ला केक खोनायाखै माथो दालासिमबो